खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय बयखौबो आंनि अनसायनाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि रादाब फोसावनायनि बेलायाव आंनि जा स्टुडिअ आरो बे स्टुडिअनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों। आरो बे आंनि के प्रडाक्शन बर' रादाबनि गेजेरजों आंनि हालामनि जोंनि बड'लेण्डनि आरो सारा आसामनि जाखिनि मोनो निउस रियेल निउस बे रियेल निउसखौ आं होनो थाखाय आंनि चेनेलनि गेजेरजों नाजागोन। आरो बेबायदिनो दिनै आङो आंनि चेनेलनि जा स्टुडिअ बे स्टुडिअनि महरखौ एसे सोलायदों आरो बे महरानो जादों नैबे आं जा स्क्रिनाव होदों बे स्क्रिनाव होनायानो आंनि स्टुडिअनि स्टुडिअ। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों प्लिज आंनि चेनेलखौ जाहाथे नोंथांमोना नायनानै कमेन्ट हर, नायनानै नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव, लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों अननानै, आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना बेल बुटामावबो थुनो दाबाव। बेल बुटामाव थुयोब्ला नोंथांमोना आं आपल'ड खालामनायखौ नटिफिकेसन हिसाबै आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ अरायसम नटिफाइ जाहैगोन नोंथांमोननि मबाइलाव। बेनिखायनो आं खावलायदों गासै नायगिरि नोंथांमोना जाहाथे आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना अनसायनानै आंखौ हेल्प खालामो आंनि निउस रनसायनायाव सुजुनायाव। गोरोन्थि माखासेखौ नोंथांमोना आंनो रोखायै आसि दिन्थिना हर आरो नोंथांमोना आंखौ सुबुरुन हरगोन बेखौ आं आसा फारिनानै आं दिनै नोंथांनि सिगाङाव आंनि जा स्टुडिअ स्क्रिनाव जिथु होनाय स्टुडिअ बे स्टुडिअ बायदियै आं आंनि रादाबखौ फोसावलांगोन। लोगोसे आंनि के प्रडाक्शनावहाय निउसनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोसावनो लागोन गोदान एलबाम बर'नि, बेबायदिनो गोदानै खनजेननाय मेथाइ आरो उन्दै उन्दै खुदियाफोरनि माखासे रंजानाय गोसोजों बिथांमोननि गथ'फोरनि टेलेन्टखौ माबायदि लाबोनो हायो बेनि मोनसे आं प्रग्राम लानो नागिरदों। बेयावहाय गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय आंनो नांगोन हेफाजाब, आरो नोंथांमोननि सुबुरुनानो नोंथांमोननि हेफाजाबानो आंनि चेनेलनि मोनसे बिथोन होननानै आं हमना लागोन। गोजोन्थों।